हेलो एवरीवन, आप सबको स्वागत है सकलोंडास लाइव के न्यू एपिसोड में। लोंडा भाई आज फिर से नया एपिसोड लेके आ गया, तो फिर देर किस बात के लिए लोंडा भाई के एपिसोड को स्टार्ट करते हैं। तो फिर चलिए। कोयला मैला रेन्ज अफिसाव आरोना पारमिट लाफैदों जों। बेयाव पारमिट लाखांनानै उनाव ब्लकआव थोलांसै आरोना। फाइनाली हम लोग को पारमिट मिल गया। रेन्ज अफिसाव पारमिट लादोंमोन आरोना, ओमफ्राय नै जों पारमिट मोनबाय। दा बेखौ जों केम्पआव देखायहैबावनांगौ। ओमफ्राय केम्पआव देखायखांनानै जों होलांसै कालामाति। जायखिजाया नोंसोरबो आंजों कालामातिनि भिउखौ नायनो थाखाय रेडि जानानै थादो। No horn, no sound. Serang fैयाखै नामा? Serang gaya beha. रेस्ट लादों इयो। इसिबां मोनफैनांगौ आ? होजोंनिफ्राय ओंखारबोनांगौ आरोना। साबसिन ओंखारबोखागोन। मा? जोंना बिजनि साजायदों आरोना इयाव एसे। नै कालामाति इक' टुरिजिम स्पट आरोना। ओरै होलांसै जों दा स्पटआव सहैथ'वाखै, लासैनो सहैगोन आरोना। ओमफ्राय इयाव एसे ओरैनो गेट ओमफ्राय ओरैनो डेक'रेसन खालामदों। जिरायग्रा दङ आरोना बैग्रि बिफां सिङाव आरोना। बैग्रिखौबो खानानै जानो हालायबावगोन आरोना। ओमफ्राय ओरै साइडआवनो केम्प दङ। बेनो साजायनाया एसे बेल'सो आरोना। ओमफ्राय मेन जायगायाव जों सहैयाखै, सहैगोन। नै बेयाव झुला दं। ओमफ्राय नै एसे माबा दं आरोना। उनाव जों बेफोराव देखायफैफिनसै। आगोल जों मेन जायगायाव थांग्रोनोसै आरोना। जायखिया थ'दो नोंसोरबो सकलन्दा बिथांजों। ओरै गारिखौ लांगोन ने? अ फाइनालि कालामाति सफैहांबाय। सौफैयाव गोसोम हाखौ देखायनोसै र' दा। ओरै गारिखौ लांगोन जोङो। बारनोसै आरोना ओरैखौ एसे। मेरला पिकनिक जाग्राफोर फैदों इनि खिबाव। जायो थ'थ' ओरैनो। दैया गुसु ने बाजै? खाथ्रा हिट फैयै जों सफैमारबायसो आरोना। नै गोसोमखाल' हाजा माइरि जाला लंपेन्टआ सिबाय। हाजानो गोसोमखा नै गला। आरो बैयाव आगर हाजो दंबावोसो, थांबावनांगौ इयाव। बेनो कालामातिया। फैयै सफैमारबाय आरोना जोङो। सान्दुंजों खोमसि नुबायलै ना। जों साब्रैल' आरोना।
जायखिजाया होलांसै जों ओरै फट'शुट लादोंमोन जों आरो लाबावनोसै आरोना ओमफ्राय बैयाव थांसै जायखिजाया नै ब्रादार फ्रम एनादार मादार आरोना इयो स्कुटियाबो सेमखा जोंना ओमफ्राय नै बाजै इयो जायखिजाया हिट नै बाजैया जोंना ब्रादारखौ फट'शुट खालामगासिनो दे होदो मिनिनाङाब्रा माखौ मिनिदों नुबाय बेफोरबायदि लाबार अबाव मोननो मालायसो नुदों बाजैयासो आदाखौ खेबबावो हिट जायखिजाया गोसोम गोजा आरोना हाजानो हिट माइरि भिउआ फरेस्टारफोर दंफैयो बेयाव डिउटि होनो थायो आरोना बिसोरो सोरबा सोरबा माखासे थांबाय माखासे बङाइनिफ्राय फैनाय दङ हिनजावफोर हौवाफोरबो आरोना मादै मादै मोनबो बिसोरो नै थांगासिनो ओइयावनो जोंबो दा इयावनो लासैनो थांगोन आरोना ओमफ्राय नै हाजोआ नाय बेनो आरोना खालामाथिया Oh my god sexy view wow हजों बारनांगौ थुदो होलांसै बारग्राखौ नुवाखैमोन जोङो दासो नुदों बाजै मोजां थाबाय गोलैगोनबो गाहैनानै नै आदाया सिगांसो थांदों बाजैया गाहैनानै गोग्लैबा बासायग्रा गैया समान समान थाबायाखै बिसोरो थाब नै गोलैनोसै मोजां थाबाय मा बुस्थु बेथ' माबासो फुरा जोंना बाबा मैदेरनि खिबियो एसे फिसा ब्रिज बियो बेजों होलांसै क्रस खालामलांसै लागाव हिट नुवाखै लकेल चामप्रापेट आरोना इयो एक्सुवेलि बियो रियेलाव मैदेरनि खि ओमफ्राय खाथ्रा नै मेला दं इयाव मैदेरनि खिया आयौ फाग्लासो देन्जारखा गोथां लायबाव आरो नै हाजोखौ नाय नै फुरा गोसोम दा सान्दुंजों मोदानानै बारा थिग नुवाखै जानो हागौ खिन्थु बिराद गोसोम आरोना ओंखायनो बेखौ कालामाथि होनो गोसोमखायनो जायखिजाया हिट जों ओइयाव थांगासिनो दा थ' गाखोदो माम्बार Come on, let's go. नुबाय हाजोआ गोसोम एकदमबारे काला नै मैदेरनि खियाव दंबावोसो मोनसे वाव लकेल सामफ्रापेट मैदेरनि खि आरोना बेखौ जों सोलानोबो हायो आरोना जायखिजाया गोथावमोन बेखौ सोलायबा आरो दैयाव सोमनानै लोङोबा गेस्ट्रिकफ्रा खारो जाहैदों माखासे सानाय सुनायफ्राबो मोजां जायो जाहैदों ओंखायनो बे नेचारेल मुलि जाहैबाय आरोना जायखिजाया हिट मा होनदों बुंफिनलाय साला नुवाखै मालाय बाजैजों आदाजों हासि खुसि फैगासिनो मालाय खास अपना भी लाबार होता माने आंनाबो लाबार थानायमोनबा आंबो ओरै लाबोगौमोन आरोना खालामाथियाव बेरायहोनो ओमफ्राय माने आंना लाकी गया किस्मत नहीं है तो कैसा होगा इसलिए अकेला आना पड़ता है जो भी हो हिट यार नुदों अबेखे बारस'नानै आगर हाजोआव थांनांगौ लागा जादों जोङो मोनहैथारसिगोन बारा गोजान गैला खमसे खम आधा किल'मिटारसो जागोन खोमा आधाथ' बिराद मोजाङानो नै मोनहांबाय नै सहैथारसिगोन जों मालाय पापा के परिया लोग रील्स बना रहा है हम लोग भी इधर जाके बनाऊंगी सहैहां जाथारबाय आरोना जों नायदो कालामाथिनि भिउआ खात्रा सेक्सि माइरि दिनैजों इयाव आङो थार्ड टाइम जाबाय आरोना ओमफ्राय दिनैसो बेरायजोबनो हादों इदि मोजाङै जायखिजाया हिट आरोना
जायगाया नाय डेन्जारखा आरोना भिउफ्राबो ओरैबायदि सेक्सि आरो जोंना सासे फंबाया ओइ होलांबाय मालाबानो गाखोनानै ब्रादार फ्रम एनादार मादार बाजैयो मालाय आखाइ हमलायनानै फैलायथारदोंमोन नै मालायसो खाथ्रा सान्दुंआबो ओरैबायदि गोसाना ओइ नै बाजैमोन आदामोन फंबायमोन लासै लासै फैगासिनो हिट नोगोर बरिया जायगाया नोगोर बरिया बेफोरबायदि भिउ नुनो मोननानै मा नांबावगौ आरो गोसोआ गोजोनग्लायखायो आरोना माने फिलिं हेभि हेभि मोनो फाइनालि पहुंच गया हम लोग सफैमारबाय आरोना जा जायगायाव फैनो नागिरबाय थादोंमोन सफैमारबाय आरोना बेनो जाहैबाय कालामाथिनि आगर हाजो आरोना आमिन सोरबा आर'नाइ हाजोबो होनो माने हाजोआनो ओरैबायदि सिस्टेमनि आरोना बेना आगर बायदि जिथु आर'नाइयाव आगर दंना बेबायदि हाजोआ ओंखायनो एक्चुअलि आंथ' आर'नाइ हाजो होनायखौ आर'नाइनि आगर हाजो होनगोन आरोना सोरबा आर'नाइ हाजोबो होनो जायखिया बुंबानो जाबाय मोनसे जायखिया हिट आरोना भिउआ खिन्थु मोजाङानो ओरैजाय माखासे मानसिफ्रा फट'शुट लाहैगासिनो जोंबो दा लानोसै आरोना इयाव जायगाया खिन्थु हिट जायगाया हिट बरिया खारनाङा खारब्रैगोन बै बिमाफ्रासो खेला हाजोआ हिट itu bak mana हाजोखौ नायना फुरा सेक्सिखा फाग्लासो एसे सान्दुंआ दोमैनायमोनबा बरिया नुगौमोन दा सान्दुंनि थाखाय बांद्राय मोजां नुवासै आरोना होमबाबो जायखिया बेखौ नेचारेल नायनायनि माबायानो हिट आरोना जायखिया फाग्लासो नै हाजोआनो कालारानो बेलेगखा कालारानो फाग्लासो एकदमबारे बेलेगखा गला हिट बादामालिया आयौ माबायदि दं दैयाव फाग्लासो नै गोथांल' नुखायो आरोना ग्रिननो दैयाथ' नोगोद गुसुखा जायखिजाया बादामालिया हिट आरोना दैया बिराद बरियाखै आरोना नेचारेलनो थान्दा हिट नखा हाया फुरा गोसोम आरोना फाग्लासो नैयाव दुगैनो बिराद बरिया जागौमोन खिन्थु जानला मानला दुगैजाया दैया एसे दाहार आरोना सोरबाफोर इयाव बेरायनो फैबाबो जानला मानला दा दुगै दैयाव खोन्थाखाबाय आङो अन्थाइफ्राव बोरैबा गालिनलाबायनानै माबागोन आरोना ओंखायनो
आं जानला मानला फैनानै दुगैनायखौ रिकमेन्ड खालामा आरोना जायखिजाया हिट मा जाखो इधर शायद गिर गया होगा बाजै गोलैदों बाजैया ओहै ओहै लागाव बाजैया गोलैदोंनो दा जों जिं थाबायबोगासिनो आरोना फट'शट लाखांबाय जोंबो जाबाय एबार मानखो नांगौआ एबार होलांसै आरोना जाग्रा लाबोदों जाहैनोसै एबार जोङो थेया हिट साइज जाबाय आरोना गाब्र'नानै गोसोम दा सुगासिनो हिट दा जों बेराय मेंबाय दा लान्च टाइम आरोना नै ओरैजाय दं जाग्रायाव लाबोफादों नैबे अमा लिभार आरोना ओमफ्राय नैबे अमा मोजां ओमफ्राय ओंख्रि दङ ओमफ्राय नैयाव रुटि दङ जों बिदि जौ थौ लोङा आरोना बिराद मोजां मानसि जोङो ओमफ्राय जों दा लान्च खालामनानै लानोसै ओमफ्राय ओरैजाय दसे बेरायनानै उनावहाय ब्लड न'आव थांसै आरोना जों दा फैयै ग्रासलेण्डसो मोनफैलाय लांबाय आरोना बेयाव ग्रिननि ग्रासलेण्डआव एसे फट'शट लानो आरोना जोङो दे नोंसोर दावखो गोदो जों दा थांगासिनो इयाव फट'शट लानानै जायखिजाया हिट आरोना इयाव जों मोननैसो फट'शट लानोसै